दिनै खोब माने आङो गोजोनग्लायनायजों दतमा ओनसोलनि बा क'क्राझार जिल्लानि दैदेनगिरि जाय बिथांमोना दिनै जोंनि 57थि बोसोरसालिया जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेखौ खुंफुंनांगौनि थाखाय जे बानजाय आफाद दानाय बे बानजाय आफादनि माने बिबानखौ बिथांमोना दिनै रुजुननानै दिनै जोङो बानजाय आफादखौ जोङो दाफुंनो हानाय जाबाय। मासिगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' गाहाय नेहाथारि आथिखालनि सानजा क'क्राझार बियाबनि मानिजाथाव एमएलए लरेन्स इस्लारि बिथांखौ मासिगिरि हिसाबै जोङो मोननो हादों आरो बेयावनो कनभेनर बा लेंथुमगिरि महरै दतमा आन्सलिक एबसुनिनो बारग' आफादगिरि मानव गेदेर शंकरलाल ब्रह्म बिथांखौ जोङो कनभेनर हिसाबै जोङो मोननो हादों। दा बेबायदिनो गोबां माखासे सिनियर दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो लोगो मासिगिरि बा जयेन्ट कनभेनर बा गुबुन गुबुन साब कमिटि हिसाबै जोङो दानानै लानो हाबाय आरो बे जथुम्माखौ जोङो फैबाय थानाय 2025 मायथाइनि माने फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव जोङो खुंफुंनो थाखाय जोङो लाहार फाहार जोङो खालामसिगोन गाबोननिफ्राय आरो बे जथुम्मायाव गासै माने 22टा जिल्लाया बेवहाय डेलिगेट्स अबजार्भार बाहागो लाफैगोन आरो वेस्ट बेंगल स्टेट कमिटि बाहागो लाफैगोन आरो इउनिभार्सिटि इउनिट कमिटि गासै 6टा बेवहाय बाहागो लाफैगोन। शिलं इउनिट, दिल्ली इउनिट आरो चंडीगढ़ इउनिट बेवहाय बाहागो लाफैगोन। गासै 3000सो डेलिगेट्स आरो माने 2000सो अबजार्भार बाहागो लानायनि गेजेरजों बे जोंनि जथुम्मा आरो बेवहायनो जिहेतु जोंनि क'क्राझार जिल्ला मैखोम मोनसे माने राफोद जिहेतु जिल्ला बर' हारि माने दानाय बा बर' हारि माने खौ माने गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनाय बा दैदेनगिरि हिसाबै माने खामानि मावबोनायाव क'क्राझार जिल्लाया मुंख'जाथाव आरो बे थावनिया दतमा ओनसोल जिहेतु बे दतमा ओनसोलावनो जोङो खुंफुंनाय जागोन। बे दतमा ओनसोलावनो बड'फा उपेन्द्र ब्रह्म बिथांनि जोनोम थावनि आरो बिथांनि जोनोम थावनि हिसाबै बे जथुम्माया माने मैखोम मोनसे बयनिबो सहाय आरो हेफाजाब मोनगोन आरो बे जथुम्मानि गेजेरजों डेलिगेट्स हाउसआव मैखोम मोनसे सावरायनायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बर' हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय गोख्रों हाबा मावलांनो थुलुंगानायजों लोगोसे बेवहाय मोनसे डाइरेक्सन बेवहाय मोनसे तयार जागोन। लोगोसे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि गेरेमसा हारि हिसाबै हारिखौ दाफुंनो थाखाय जिखिनि आद्रा थानाय जिखिनि खामानि बै खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफाद बा रायजो राजा बिथांमोना बे जथुम्मानि गेजेरजों थांखि जथायगोन आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो बड'फा गोजोनथायारि सोलायनायनि मावथांखि आरो जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जिखिनि खामानि बे खामानिखौ जोङो जिहेतु दिनै खामानि मावबाय थादों। जोङो दिनै खावलायगोन जे 2025 मायथाइनि फेब्रुवारि दानाव जे जोंनि जथुम्मा जानो थांगासिनो दङ आरो बेनि सिगाङावनो दुलाराय बर' फरायसा आफाद आयथाइ जोबनायनि सिगांनो जे जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन बियो जाजोबनांगौ। जोङो खावलायगोन दिनैबो नैबे आरसि कमिटि दानायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा 57थि जथुम्मा खुंनो थांगासिनो दङ 2025 मायथाइनि फेब्रुवारि दानाव आरो जोङो मोनसे माने खावलायनानै दोनदों जे 2024नि गेजेराव जे जोंनि माने एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिया जोबजोबनांगौ। जुदि जोबाब्ला बे जथुम्मानि गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोम माबा मोनसे थांखि जोङो लाथारनांगोन। बेखिनि बाथ्राफोरखौ जोङो दिनै जोङो सानदों। दा बेखायनो आं गोबां बाथ्रा बुंनो लुबैयाखै। दिनै जायफोर बिथांमोना जोंनि आरसि कमिटिनि बिबान लाबाय बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों। बिथांमोननियाव जोंहा मोनसे बिसास दङ, मानो होनबा बिथांमोना एक्सपिरियेन्स, बिथांमोना बड'फानि समनि आन्दलनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लाबोनाय, बिथांमोना आन्दलनाव मैखोमै बाहागो लाबोनाय दैदेनबोनाय आरो बिथांमोना बायदि आफादनि माने बिबान लानानै खामानि मावनाय एक्सपिरियेन्स माने दैदेनगिरि बिथांमोनखौनो लानानै जोङो दिनै बे बानजाय आफादखौ बा गुबुन गुबुन साब कमिटिखौ जोङो दानानै लानो हादों। बेखायनो बिथांमोननि राफोद खामानि मावनाय आरो रायजो राजानि मोनसे अनसायनाय, बे अनसायनायनि गेजेरजों बे जथुम्माखौ खुंनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोख्रोंसिन खालामनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोंसिन महर लानायनि गेजेरजों हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय साबसिनै खामानि मावलांनो हागोनखौ आं मिजिंथिदों। गोजोन्थों। जे जोङो जोंनि गेजेराव जोङो सावरायदों, दासिम जोङो बेबायदि माने प्रसेस बा मुभ जोङो खालामथ'वाखै जे भारतनि नखर मन्थ्रि बिथांखौ जोङो दिनै गाहाय आलासि हिसाबै माने मोननो हायो नामा, बे बाथ्राखौ जोङो दिनै सानबाय थादों आरो बेबायदिनो
जाय बिथांमोनखौ लाबोयोब्ला जे जोंनि एसपिरेशन बा जे जोंनि माने माखासे इश्यूज बा जे जोंनि समस्याफोरा सुफुंनायाव माने गोरलै जायो बै बिथांमोनखौ जोङो खावलायनो थाखाय जोङो नाजादों आरो बेबायदिनो माखासे एजुकेशनिस्ट बा माखासे ससियेल एक्टिभिस्ट बा माखासे माने जे जोंनि माने समाजनि खामानि मावग्रा रिनाउन माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो लाबोनो थाखाय जोङो सेस्था खालामदों आरो गेवलां मेलाव जोङो बेवहाय 20-30 हाजार माने रायजो राजा माने बाहागो लानाय बेबायदि जोङो सिन्थाजों जोङो बे खामानिखौ जोङो मावलांनो थाखाय जोङो नाजादों। गोजोन्थों।